पुष्टि गोनां बीटरुटखौ सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां होनना मानिनाय जायो। बेयो आयरन, फाइबार, पटेसियाम, फलेट आरो एन्टिअक्सिडेन्ट्सजों बुंफबनाय। बीटफोरखौ गोबां रोखोमै जानो हायो, नाथाय माब्लाबा नोंथांनि गोसोआव सोंथि सिखारनो हागौ दि बीटरुटखौ गोथाङै जानाया मोजां ना संनानै जानाया मोजां। बीटरुटखौ गोथां एबा संनानै जानायाव मा मुलाम्फा दं, बेनि सोमोन्दै बे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लागोन। गोथां बीटफोराव भिटामिन सि, फलेट, पटेसियाम आरो एन्टिअक्सिडेन्ट गोबां थायो। गुबुन फारसेथिं, जेब्ला बीटफोरखौ रुनाय जायो, अब्ला बिसोरनि भिटामिन आरो खनिजफोरा दैयाव गलियो। गोबां सुबुंफोरा बीटरुटखौ हजम खालामनायाव गोब्राब जायो। बेखौ जानाया गेस एबा हजम जायैनि जाहोन जानो हागौ। बेबादि थासारियाव रुनाय बीटरुटखौ बांसिन मुलाम्फा गोनां होनना मानिनाय जायो। गोथां बीटरुटआ ब्लाड प्रेसार कन्ट्रल आरो डिटक्सिफिकेशननि थाखाय जोबोद साबसिन। बेयाव नाइट्रेट थायो जाय देहायाव हाबनाय लोगो लोगो नाइट्रिक अक्साइडआव सोलायो। बेयो ब्लाड प्रेसारखौ बाङाइ खालामनायाव मदद होयो। जुदि नोंथांनाव एलार्जि गैया आरो नोंथांनि हजम सक्तिया मोजां, अब्ला नोंथाङा सानसेयाव खेबसे गोथां बीटरुट जानो हायो। नाथाय माब्लाबा नोंथाङा रुनाय बीटरुटखौबो जानांगौ।